दिनैहाय जोङो डिमाकुसिनि आइबि बांलायाव थांनाय 1, 2 आरो 3 जुनाव जोंहा मोनसे भेटेनारिनि ट्रेनिं जालांदोंमोन बोरमा अमा आरो दाउ फिसिनायनि बेलायाव थ' बिनिनो जि सार्टिफिकेट माने बेखौ जोङो होनाय जादों दिनैहाय थ' बेजों लोगोसेनो थांनाय मोनबा गेरेन्टियाव जे मानो गोनां हाग्रामा महिलारि सारा जे मोनबा गेरेन्टि होदोंमोन बिनिनो जि चेक थालांनाय चेक बेखौबो जोङो रानना होदोंमोन बे हाबाफारियाव जोंनि भेरगाव समस्तिनि TCLC मासिगिरि मानगोनां बिक्रम दैमारि सार बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन लोगोसे जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्ट ब्लक आरो सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा BPFनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों दिनै चेकखौथ' जोङो 71 जन पार्सननो रानबाय लोगोसेनो आरो बे सार्टिफिकेटखौ जोङो मोनसे VCDCआव साथामहै जोङो बासिना लादों जे जायफ्रा मोजां आबादारि बिथांमोननो जोङो अफिसियेलि बेखौ बासिनानै जोङो सायख'नानै बे माबाखौ होनाय जादों आरो निस्सय जोङो भेरगाव ब्लक BCUआ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जिहेतु जोंहा भेरगाव ब्लक BPFआ बिथोन होगासिनो थायो थ' आदा बिक्रम बिथाङाबो मासिगिरि बिथाङाबो जोंनो बिथोन होबाय थायो थिग बिब्दिनो जोङो खुब खम समनि गेजेराव जोङो माबा खालामगोन बे आइ चेकआप जायफोरा मेगननि बेराम जायोबा एसे बेराम बा नुयै जायो बेफोरबायदिनि थाखाय जोङो मोनसे इनिसियेटिभ लादों जे जोंनि भेरगाव ओनसोलाव मोनथाम जायगायाव जोङो लागोन भेरगाव डिमाकुसि आरो खाग्राबारि बेवहाय जोङो फ्रि जे माबा चेकआप बेखौ लानाय जागोन आरो रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायगोन जे जिहेतु जोङो फैबाय थानाय जेनेबा जिहेतु दा गोदान गभर्नमेन्ट जाबाय गोदान गभर्नमेन्ट जानायनि लोगो लोगो जोंखौबो बहुत स्कप होदों खामानि मावनो जोङो बेखौनो फोरमायहरगोन जे जोङो अराय सम रायजोफोरजों दङ स्टुडेन्टस जेसेबां स्टुडेन्टसनि जेंनाफोर जागोन बेखौ बेवहाय जों गसंथानो थाखाय थियारि भेरगाव बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन BSUआ अराय सम ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय जोङो रेडि थ' गासैबो रायजोफोरा जे जाहाथे जोंखौ क'पारेट खालामो बेखौनो जोङो खावलायहरो